NHM आवहाय आरोबाव फैबावदों जोबोर मोजां भेकेन्सिस टटेल दङ 660 जोबोर मोजां पस्ट दङ सिटआ दङ गासै 660 थ' नोंथांमोना 6 months कर्स खालामग्रोनांगोन 6 months कर्स खालामखांनायनि उनाव डाइरेक्ट एन्ट्रि जागोन डाइरेक्ट जब मोनगोन आरो लोगोसे 6 months कर्स खालामफुनाय समावनो दरमा सोनाय जागोन 10,000 पार मान्थ लोगोसे थानाय जानाय गासैबो फ्रि थ' गिबियावनो बरायबावबाय आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै दा बाथ्राया जाहैबाय NHMनिफ्राय माखासे सिट ओंखारदों एडमिसननि थाखाय यानि कर्सनि थाखाय थ' नोंथांमोना बेवहाय कर्स खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो बेसेबां मा डिप्ल'मा थानांगोन आं गासैखौबो डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ स्टेप बाय स्टेप नोंथांमोना नायलांबाय थाबानो गासैबो भिडिअखौ नायलांबानो बुजिजोबगोन थ' गिबियावनो बुंबावबाय नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ आरो लोगोसे मोजां मोनोबा लास्टावहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा जों थांदिनि गोबाव सम खालामालासिनो बेहाय बबेनिफ्राय फैदों आरो बबे हस्पिटालावहाय भेकेन्सि ओंखारदों आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ अफिसियेलि नटिफिकेसननि गेजेरजों दा जोङो गोबाव खालामालासिनो नायदिनि लोगोफोर अफिसियेल एडभार्टाइजमेन्टखौ थ' नोंथांमोना नायदो नै बेवहाय नुनो मोन्दों थ' बे फैदों NHMनिफ्राय फैदों आसाम स्टेटनिफ्राय थ' नोंथांमोनाहाय नुनो मोन्दों बेवहाय अफिसियेल नटिफिकेसनखौ बेनो जादों बेवहाय होन्दों माने 6 month कर्स खालामग्रोनांगोन होमबासो नोंथांमोनाहाय माने बेखौ डाइरेक्ट एन्ट्रि खालामनो हागोन जबाव थ' नोंथांमोना 6 month कर्स खालामनायावहाय माखासे टाइपनि क्लासेस जागोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नोंथांमोना बेवहाय नुदों डिउरेसन अफ द कर्सआव नुनो मोन्दों 6 month आरो लोगोसे फुल टाइम थिउरि आरो प्रेक्टिकेल क्लासेस जागोन थ' बेवहाय मोनथाम टाइपनि जागोन आरो टटेल भेकेन्सिया दङ 660 बियो जागोन कन्ट्रेक्चुवेल जागोन लोगोफोर बिनि जबा कन्ट्रेक्चुवेल जागोन थ' बियो डाइरेक्ट रेगुलार नंथ'वा पारमानेन्ट नंथ'वा थ' बियो फार्स्टआवहाय कन्ट्रेक्चुवेल जागोन थ' बेखौ बुजिबाय आरो जों फैदिनि बेवहाय सेलेक्सनखौ माबोरै खालामगोन होनना बुङोब्ला नोंथांमोनाहाय माखासे क्राइटेरिया मिलायनांगोन अब्लासो नोंथांमोना सेलेक्सन जागोन लोगोसे गिबियावनो क्राइटेरिया मिलायब्लासो नोंथांमोनाहाय बेखौ एडमिसन लानो हागोन यानि कर्स खालामनो हागोन 6 month थ' 6 month कर्स खालामखांनाय लोगो लोगो नोंथांमोना डाइरेक्ट एन्ट्रि जागोन बे जबाव आरो लोगोसे 6 month कर्स खालामफुबाय थानाय समावनो दरमा सोनाय जागोन होनना बुंदों 10,000 दा बेवहाय नायदो बबेनिफ्राय फैदों बेवहाय बबेयाव माने पस्ट दङ नायदो नोंथांमोना हस्पिटाला दङ बेहाय गासैबो 60 सिट्स दङ बिनि थाखाय थ' फैबाय बेवहाय फार्स्टआव नुनो मोन्दों नाम्बार 1आव नुनो मोन्दों SMK सिभिल हस्पिटाल नलबारि सेकेन्डआव दङ 200 बिडिएड सिभिल हस्पिटाल गवालपारा थार्डआव दङ बङाइगाव डिस्ट्रिक्ट हस्पिटाल बङाइगाव आरो दङ फर्थआवहाय दङ मंगलदै सिभिल हस्पिटालावबो दङ दरं डिस्ट्रिक्टआव आरो लोगोसे SM देब सिभिल हस्पिटाल काछाराव दङ आरो करिमगन्जआवबो दङ सिभिल हस्पिटालावहाय आरो लोगोसे LGB सिभिल हस्पिटाल तिनसुकियाव बेवहायबो दङ शिबसागरावबो दङ सिभिल हस्पिटालाव आरो फैबाय SKK सिभिल हस्पिटाल गलाघाट बेवहायबो दङ आरो नर्थ लखिमपुर सिभिल हस्पिटाल बेवहायबो पस्ट दङ आरो लोगोसे BP सिभिल हस्पिटाल नगाव थ' बेवहाय दङ गासैखौबो लानानै 60 लानानै दङ 660 पस्ट दङ यानि सिट दङ आरो नोंथांमोना बेवहाय कर्स खालामनो हागोन थ' नोंथांमोना जिखि जाया सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बबेखौ सेलेक्ट खालामो बेवहायनो कर्सखौ लानो हागोन दा फैबाय जोङो माखासे एलिजिबिलिटिखौ नायदिनि दा बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्राइटेरिया थानांगोन दा बेवहाय होन्दों नोंथांमोनाहाय कर्स खालामनाय जानांगोन BSc नार्सिं खालामनाय जानांगोन नङाब्ला नोंथांमोना पस्ट BSc नार्सिं रेजिस्टार नार्स रेजिस्टार मिडवेफ नोंथांमोना बेफोरबायदि माखासे JNM कर्स बेफोरबायदि माखासे इनस्टिटिउसनावहाय जिखुनु जाया गभर्नमेन्ट इनस्टिटिउसनावहाय खालामनाय जानांगोन आरो गभर्नमेन्ट रिकगनाइज जानाय इनस्टिटिउसननिफ्राय नोंथांमोना कर्सखौहाय खालामनाय जानांगोन बेनो जाबाय आरो बैसोआ दङ लेस देन 35 इयार्स जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोननियाहाय 35 बारनानैबो खालामनो हागोन जुदि SC ST ब्ला नोंथांमोना 18निफ्राय लानानै 40सिम खालामनो हागोन SC ST ब्ला दा फैबाय जुदि नोंथांमोनाहाय बेवहाय नायदों माखासे डिजिटेबल क्राइटेरिया जाहैबाय माखासे लकेल लेंगुवेज रोंनांगोन थ' नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौ रोंखायो थ' नोंथांमोननि खामानिया मावनो मोनगोन जिथिया माने जागोन अब्ला PHC CSC आवहाय मावनो मोनगोन थ' बेखौ बुजिबाय आरो लोगोसे दंबावो नोंथांमोनाहाय नुनो मोन्दों बेवहाय सेलारिखौ थ' नोंथांमोना कर्स खालामबाय थानाय समावनो 10,000 मोनगोन आरो लोगोसे जुदि नोंथांमोनाहाय जुदि साक्सेसफुल जायोब्ला नोंथांमोननो 25,000 पार मान्थ होनाय जागोन लोगोसे पारफरमेन्सखौबो नायगोन थ' बिनि लास्ट डेट एप्लाइआ जाहैदों 20 जुलाइनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन अनलाइन थ' बेखौ जों मायाव खालामगोन अनलाइनखौ नैबे वेबसाइटआव खालामगोन बेनो जाहैबाय नुनो मोन्दों nhm.assam.gov.in बेवहाय नोंथांमोना 20 जुलाइनि गेजेरावनो खालामनांगोन यानि 20 जुलाइनि सिगाङाव एप्लाइखौ खालामनांगोन दा बेवहाय होन्दों मा हरफानांगोन आपल'ड खालामनांगोन बेवहाय नुनो मोन्दों माखासे अल मार्कशिट गासैखौबो मार्कशिट हरनांगोन क्वालिफाइं एग्जामनिखौ आरो लोगोसे प्रफेसनेल फाइनेल डिग्री डिप्ल'मा सार्टिफिकेट हरनांगोन आरो लोगोसे रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट हरनांगोन नोंथांमोननि नार्सनि जिथु माने कर्स जोबोब्ला नार्सिं कर्स जोबोब्ला रेजिस्टार खालामा नङा होमब्ला स्टेट गभर्नमेन्टजों बेखौहाय हरफानांगोन सार्टिफिकेटखौ
थ' बेफोर माखासे एज प्रुफ सार्टिफिकेट बेफोरखौ हरनांगोन थ' बेफोरनो जाहैबाय आपडेटआ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो थ' जाहैबाय जोबोर मोजां सिट बि नोंथांमोना जायफोरनोखि नार्सिंआवहाय मावनो गोसो दं इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना बेखौ कर्स लाग्रोनांगोन 6 मान्थ आरो लोगोसे डाइरेक्ट नोंथांमोना एन्ट्रि जागोन थ' बेवहाय नोंथांमोना फार्स्टआवनो कर्स खालामग्रोनांगोन 6 मान्थ थ' बेनि थाखाय नोंथांमोनाहाय इन्टारभिउ होग्रोनांगोन अब्लासो नोंथांमोना सिटखौहाय मोनगोन सिट मोननाय लोगो लोगोनो डाइरेक्ट एन्ट्रि जागोन आरो एन्ट्रि जानाय लोगो लोगोनो डाइरेक्ट 25,000 पार मान्थ मोनगोन थ' जोबोर मोजां खबर थ' नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला खनसे लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलावहाय गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे PDF फाइल नायनोबा नोंथांमोनाहाय नायनो हागोन डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामनानै थ' भिडिअखौ आं बेवहायनो फोजोब्बाय लोगोफोर